बेयो जोंनि गामिनि बाथौ मन्दिर। माखौ एसेबां नायगोमाखो सारालाय? जोंनि सेराव मा दं? बाथौ सिबिसालि। मानो सोंदों? आं दिनै बे सिबिसालिखौ समाय लानानै बुङो। आंनि गोसो आरो गोरबोआ नोंखौ आंनि जिउनि लोगोरि महरै सायख'खाबाय। अख्रांजों समान, लैथोजों समान अननाय नोंनि जिउआव लुफावना होगोन आं। नों राजिना फामि? फामि, माबा मोनसेथ' बुंलांदो।